गोदान आफाद दानायनि सायाव आं जेबो गाज्रि साना आरो आफाद मोनसे दायोब्ला जों सोरनिबा आफादखौ लानानै बेरेखा जानो नाङा। आं साना आरो जों साना मानो होनब्ला आफाद मोनसे दायोब्ला सोरबा मोनसे आफादनि एगेन्स्टआव जानो नाङा आरो आफाद जुदि दादोंब्ला बिथांमोननि थांखि थाखाया मा दं। मानोना आफाद मोनसे दादोंब्ला थारैनो बिथांमोना माबा मोनसे थांखि लानानै दानो हागौ। बे बाथ्राखौ बुंदों खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ बुंथिगिरि जुनाराम ब्रह्मआ। नंगौ दिनै गेजेर जनाय दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादा मोनसे गोनां सावरायमेल लादों। बे सावरायनाय हाबाफारिखौ लानाय जादों जराय महकुमा रामदनदिखारि पन्चायत बैग्रिगुरि एमबि फरायसालियाव। बे मेलाव गोनांथार सावरायनाय हाबाफारि बायदि सोलोंथाइ बिथिंनि सायाव फेग्रा मुवा ड्राग्स लानायनिफ्राय जानगाराव दिनैनि लाइमोनफोरखौ माबोरै बिनि जानगाराव दोननो हागौ बेफोर गासैबो बिथिंफोरखौ लानानैनो गेजेर जनाय दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव मिरु आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथां आरो जिल्ला आफादनि आफादगिरि राथिराम बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। लोगोसे बे सावरायनायाव गुबुन गुबुन गामिनि रायजो राजानि आफादगिरि नेतानि बिथांमोनजों लोगोसे गेजेर जनाय दख'रा आइजो अनसाय आफाद माखासे बिबानगिरि आरो गेजेर जनाय दख'रा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि लोगोसे धेमाजि जनाय जिल्ला GNSMनि आफादगिरि हेमकान्त दैमारि बिथांमोनखौबो बे सावरायनाय हाबाफारियाव मैखोमै बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। गेजेर जनाय दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि सामलायनायाव माखासे रायजो राजानि हान्थामेला हान्थिनाय लामानि जेंना जेंसिफोर दैबानानि गाज्रि थासारि सोलोंथाइ जेंनानि माखासे गोनां बाथ्राफोरखौ सावरायनायनि गेजेरजों खौरांगिरिनि सिगाङाव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि बुंथिगिरि जुनाराम ब्रह्म बिथाङा माखासे गोनां बाथ्राफोरखौ फोरमायो। BKWC अट'नमास काउन्सिलखौ दाखांनायनि उनावहाय दासिम मा हालोदाव दं बेनि सायाव जों रायजोफोरजों भाब बिनिमय खालामदों आरो बेजों लोगोसे जोङो सोलोंथाइनि खोथाखौ सावरायदों आरो मोनसे जाहैबाय जों ड्राग्सआ जेरैहाय दा बर'फोरनि गेजेराव जायगा लानो हमदों जों बिनि सायाव माबायदि मा बेबस्था लाबा जागोन रायजोफोरखौ बेखौ जोङो हानायमानि सांग्रांथि लानो थाखाय जों बे मेलखौ लानाय जादोंमोन आरो बेवहाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरुनि आफादगिरिजों लोगोसे आं लेङाइ बुंथिगिरि आरो बेजों लोगोसे XPLCनि आनडिभाइडेडनि चेयारमेन बेजों लोगोसेयैनो जों बेवहाय नुनो मोन्दों आनसलिकनि आबुगाव बाहागो लादों बर' थुनलाइ आफादाव बाहागो लादों आरो जायगानि गोरों गोरा बेजों लोगोसे जोङो मोनसे खोथाखौ खावलायनो सानदों जाहाथे बे जोंखौ दासान्दि जाय जेंनाफ्रा जोंखौ जायगानि जेंनाफ्रा जोंखौ जेरैहाय नारसिननो नाजानाय जों बायदि नुदों मारै होनब्ला जोंनि दानि गोदान जोलैफ्रा ड्राग्सनि सायाव एसे गोबाङानो एट्राकसन जादों दा बे मानि थाखाय जादों बेफोरखौ जोङो मोजाङैहाय होबथालायनो थाखाय खामानि मावनो थाखाय जों सावरायलायदों उनावहाय जों माबायदि खालामलांनो हायो आरो जों सावरायलांबाय थानांगोन। दिनै गोदान आफादा दिनै माखासे रायजो राजानि गाज्रि गोहोम खोख्लैगोन नामा बेनि सायाव नोंथाङा बुङो? आं साना आरो जों साना मानो होनब्ला आफाद मोनसे दायोब्ला सोरबा मोनसे आफादनि एगेन्स्टआव जानो नाङा आरो आफाद जुदि दादोंब्ला बिथांमोननि थांखि थाखाया मा दं बेखौ दासिमबो हयथ' आं सानाखै माबा मोनसे गोदो जों एजेन्डा मोनसे लादोंमोन बर' रायजोआ मोनसे एजेन्डा दंमोन मा आलादा बर' रायजो बिनि उनावहाय जोङो आलादा दस्रा नुवाखै एकर्डआ जाबाय खनथाम जाबाय नाथाय जों आलादा सेपारेट स्टेट मोनाखिसै बिनि उनावहाय बिनि बाहेरावहाय जों BTCनि बाहेरावहाय मोनसे एजेन्डा लादोंमोन मा खौसेथि बर' सुबुं आफादा बर' कसारि अट'नमास काउन्सिल जायखौ दा जोङो थार्ड एकर्डआव अइलपार अट'नमास काउन्सिल जाबाय बे बर' कसारि बेखौ जोङो गुसुं समनि गेजेराव मोननो हादों किन्तु खौसेथि बर' सुबुं आफादा डिप्ल'मेटिकेलि साक्सेस जों देरहानो हादों नाथाय जों बेखौ बुंनो नागिराखै दा जों गोदान बे भिलेज नटिफिकेसन जानांगौ आं मोनसे खावलायनो लुबैगोन जाय बिथांमोना काउन्सिलाव केस होदों केस होनायफोरखौ आं खावलायनो लुबैगोन जे गोदान एडमिनिस्ट्रेटिभ सेटआपआ जाग्रोनो हो बेवहाय भिलेज नटिफिकेसन जानो गोनां दं बिसायख'थि जानो दं बियाबफ्रा थिग जानो दं दा बिनि गेजेराव जों जे बर' हारिया बिराद मोनसे लुबैसुला जोंबो जे माने मोजां खोथा साना बेसो ओंखारदों जे दानो जे केस होनानै जे गोबां जोंखौ बेले बेजे खालामबाय थानो नागिरदों नाङा फाङा काउन्सिलनि सायाव RTIफ्रा बारा जादों बिथांमोना गावनि जेराव काउन्सिल जेराव बर' गोजा फैनानै नायफै
बुजिलायफै मोनथाय दं होननानै आरटिआइफोर खालामनायफोरखौबो आङो रिकुवेस्ट खालामो जे बिथांमोना आरटिआइखौ जाहाथे खालामलाबायनो नाङा ना आफाङा मानो होनबा जोंनि जेसेबां अफिसारफोर दं बिथांमोना एटाचमेन्टआवसो गोजा जोङो एक्सट्रायै जों रावखौबो एपइन्टमेन्टबो होनो हायाखै आरो जायफ्रा दं केजुवेल गोजा जाय बिथांमोनहा जायफोरखौ जों एटाचमेन्टआव लादों गभर्नमेन्ट साख्रियाला बिथांमोना गाबोन बानानै जुदि खामानि मावा होनोब्ला हगारनानैबो थांनो हायो नोंथां खिन्थु गोदान काउन्सिल होना बिथांमोना सिम्पेथेटिकेलि मावबाय थादों दा बेवहाय बांद्राय बेले बेजे खालामनाङा बेखौ दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायनो सानो ओरैनो जोंनि गेजेराव गावजों गाव बेबायदि सोंखारिलायबाय थायो मा बर' हारियाव माखासे गाज्रि थासारि फैयो मोनसे मा बुंसै आरो सोंखारिनो नाङा नोंहा मा एजेन्डा दं बेजों खारदो खौसेथि बर' सुबुं आफादा मोनसे एजेन्डा दंमोन काउन्सिल बिनाय काउन्सिलखौ बिबाय मोनबाय आरो बिनि सेटआपआ जाथों मोजाङै जाग्रोथों बियाबथ' जायाखै दाबो गभर्नमेन्टआथ' दाख्लै नटिफिकेसन होदोंमोन नटिफिकेसनाबोथ' दासिम बोखांनानै दोनफिनबाय इनडिफिनिट टाइमनि थाखाय बिनि गेजेरावहाय नों गरनैसो रां बावजा मोन्दों बेवहाय मोनसे समाव हेडकुवार्टारा मामोन सानजारि नोगोरमोन दा हेडकुवार्टारखौ लानाय समावहाय रावहाबो जेबो आपत्ति गैयामोन बिनि उनावहाय मा जाबाय गुवाहाटियाव लांबाय दा बे साब अफिस हिसाबै जानानै थांबाय हेडकुवार्टार होननाय लोगो लोगो नों बेवहायथ' बिनि सेटआपखौ बानायनो थाखायथ' थाखा फैसा एसे बांसिन गारनायबो जायो दा फिसा फिसौ अजद होदों बे अजदफ्रा एसेबां जुक्ति गोनां नङा आरो गावनि जुदि हारिनि मोजां डेभेलपमेन्टनि खोथा सानोबा दावगानायनि खोथा सानोबा खिन्थु बाराद्राय बेले बेजे हाबनांगौ गाव मा मोजां मावदों गाव मा मावनो सानदों बे एजेन्डाखौ लानानैसो मानसिया आवगायनांगौ खिन्थु खौसेथि बर' सुबुं आफादाव दाजेननायनिफ्राय दं जों सानदों जोंबो नायगोन मोनसे समसिम बिसायख'थि जाथों बिसायख'थि जानाय उनावहाय सोर माबायदि मावो मावा बेखौ बर' रायजोआनो बर'नि काउन्सिल हिसाबै बर' रायजोआ मोजां बिजिरनानै नायगोन जायफ्रा मोजाङै मोनसे समाव मावगोन बिसोर देरहागोन जाय गाज्रि मावगोन बे जेननानै थांगोन खिन्थु गणतन्त्रना रावबो अरायनि थाखाय नङा दा जोंनावहाय इन्टारिम काउन्सिल बे इन्टारिमखौ इन्टारिम बायदियैनो थाथ'नो होनांगौ बेखौ जोङो थिग थाक खालामनो सम हो बिथांमोनखौ सम हो बिनि उनावहाय मा बुंनांगौ मा होननांगौ बेखौ थाबाय आरो बर'नाव मोनसे बियाद बायदि जाबाय बे गावस्राबाय थानाय आफाद दाबाय थानायाथ' दिनैसिम 100सो जाफ्रामनो हासिगोन बेनिखायनो आफादा बबे मोनबेसे बेसेबां लं लास्टिं जादों बेखौथ' बर'नि सोलिबाय थानाय जा जारिमिन बेनो नोंथांमोनाबो स्टाडि खालामनानै नुगोन मिडियानि मानसिफ्राबो आरो पजिटिभ मोनसे एंगोलजों नायनांगौ नोंथांमोनाबो पजिटिभ मोनसे एंगेलजों नाय ओरै नेगेटिभ एंगेलजों नायनो नाङा बिदिनो बर'नि मोजां जानांगौ जेराव आरो बर' गोजा गुबुन बिटिआरनि खोथाया आलादा आरो जोंना बे कमप्लिटलि आसाम एक्टनि आन्दाराव जानाय मोनसे काउन्सिल BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन 150निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय 201निफ्राय 250सिम 50% रेहाय आरो 251निफ्राय 600नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन, फिलसफी, ससियोलॉजी, जियोग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा एक्सट्रा कारिकुलार एक्टिविटीज कैरियर काउन्सिलिं सांग्रांथियारि हाबाफारि रिविजन क्लास लोगोसे स्पोकन इंग्लिश सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 700227199 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल आईडी govindacollege@gmail.com